तारपरे खाय जों तामं लायखा जों रोंनो तैयैबो गोनां गोरैनो तैयैबो जों काग्लायनानै गं लायखा इंगाखाय कालचारनो तैयैबो जों डिभाइड दुंनानै लामाव अनेक किसु लायखा ताबोखाय ताबंखा जोला बोरैनो तैयै जे खरकसा ससियेल वर्कार एवं बो खरकसा कायसा पार्टीनि एडभाइजर बोर्डनि खानाव बो साका जे जोलारक उपयुक्त गोरैनि बागैनो बोरैरो बुनि दखानि बरक बाय कायजागै थांगौ बिनि अकगनो तैयै गोबां मा बरक ससियल मीडियाव यूट्यूबाव गोबां मा कक साका अमनो रगै आंबो किसानिबो साथाय दंगो तामनि हिनबा आंबो सोसाइटिनि बरकनो अ समाजनि बरकबो नां दंगो आंबो दखाननि बागै किसाले वान सगै दंगो एवं दखाननि बागैबो किसा सामुंताङै फायखा गाबोनि बागैनो चिनि सोसाइटिव जारा अराय पराय खालायनाय नाय दंनाय र बरकनो ताबो चाइतगै दंगो जे सिंनो चला बोरै हदा बाय हदा धर्म बाय बतै सिंनो सकांना जे नाय दंमनि म बिलायखे साया म बिलायखे इंगया एकाय बुखुकजोग ब जे कक सामानि म बिलायखेनो चालिया अम जोंनो अराय पराय खालायनानै आं खाख्लायो सबसे बेस्ट उंनाय ब बिनि कगनो रसायना खाखायनो जानाय ब चेलेन्ज थांयावै ब रसायना खानो जानाय शुधु चलारंनि सिमि दुइसा बोरि रक्तिनि बुनि दफा बेखायजोंमानि जे उपयुक्तया चिनि बोरि रक जारा ग्रेजुएट अनेक बरक चाकरि खालाय दंनाय कतरमा डक्टर तिनि रिक्सा ड्राइभार बेखायजोंमानि दंगो तिनि दुगान फालनाय रबाय दुगाननि दंनाय रबाय कायजोंमानि दंगो तिनि साधारणत निनि गारि ड्राइभार बेखायजोंमानि दंगो अमति हाय एग्जाम्पल लिनानै इंगाके गोबां मा बरके उपयुक्त खरकसा निनि बीए पास कायसे रिक्सा ड्राइभार बेखायजोंमानि एग्जाम्पल जुदि नायखाका आं थानि गोबां मा लिस्ट दंगो आं रिमानो सुतरां जोंनो खाग्लायनानै ता नायसिदि जों खोथालायनानै लामावसो थांदि सोला बोरै हिनबो जों खाग्लायखा धर्म खृष्टान हिन्दु हिनबो खाग्लायखा हैगाखाय निनि कालचार न तैयैबो निनि कालचार बानि कालचारबो मिलिया अमनो तैयैबो बासानो तैयैबो जों काग्लायनानै नायलेखा गा अमतिके जों न सकांनानै बागै बुसुखलि रिबो दङ उखलक्तै एका आबुनि बागैनो आं सानाय बुखुकनो आं बना कयनो सानाय एवं तामनि हिंगाखाय बना आं कयनो सानाय जे नों निनि कक जे अ जे सामानि म बुदै जोंनो सकांनानै नि बागैनो ताय अराय पराय थायमानि न उमुने आं खाख्लायो नों रसायनाखायनो सानाय तामनि हिंतैबा अम ब्लाइखायनो बुइ खा नांजागबायखा एवं विशेष कइरा सला सिकलार अमनो तैयै ब्लाइखायनो खा नांबायखा गाबोनि बागैनो आं बनो कयनाय हिंगाखाय ताबो बनाय हिंगाखाय अनेक बरकनो साइ दंखा ताबो जे बेको बोसा गोनां रकसे ताबो बुनि दखाने बरक बाय सालबुं बुंनो यूट्यूब खुलकाय जों नुगो ओसिगा बिश्राम गनजबो ओसिगाङो खवायो अमति खाय सालबुं बुंसे बुनि दफाने बोसा खरंनै खरकसानो खिबै बोसायनो खिबै कलाङै ताबो बुनि दफाबे खारि दंगो तामनि बागै कारण नरगा शिक्षित बरक नरगा शिक्षित बोरै अमति खाय जुदि सावै दंमानि बागैनो अम जुदि उङै दंहांगाखाय मोनसे कपाल हामिया मोनसे कपाल नि हामिया बिग्रानि कथमा तैकरि नायना आं खाख्लायो आबोनि बागै आं बुखुकनो कयनाय नोंनि निकगनो रसायनादि एका आबोनि बागैनो आं बनो बारबारनो तैसा कयफिनाय नों अनेक किसु दफानि बागै सामुं तांगु हनै नों निजे साका नों जेनेबाबो बथांगै कक साइका हनै नों निजेनो क्लेम खायो हेगाखाय नों निजे यूट्यूबबो नों उराम बिबोनो कगनो पैसावै नों आवाय खाय दङ गाहाम किन्तु नों अमति ताखायदि अमति ककता सादि जेदाचिनि सोसाइटिव जों काग्लायनानै अराय पराय नांमानि अमति कग्रनो साया दंखायनो गाहामुंनाय आबोनि बागै आंनो आहाय खाबे कयजाबो नोंनि कगनो रसायना दि गाबोनो ताखुरो बुखुरो जे इसुनो तै आं दिनै नंनि बुसकाङो मा साका बुसकांनि सालो नर वानसुकदि जारा हानो दफानो सय हामजागै दंनाय ताखुरो